खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 18 मे 2023 बारायजायो बिस्थिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। सासे हिन्दु सेंग्राखौ माखासे मुस्लिम सुबुंफोरा खौसे जानानै गाज्रि गाग्लोबदों। बिहार रायजोनि सिङाव थानाय पाटना सिटीनि मोनसे मार्केटआव सासे हिन्दु सेंग्राखौ मुस्लिम सिख्लाजों बाइकआव बेरायनायखौ लकेलनि माखासे मुस्लिमफोरा नुनो मोननानै हिन्दु सेंग्राखौ खौसे जानानै गाज्रि गाग्लोबदों आरो हिन्दु सेंग्राखौ लाखिनानै बुदों आरो मुस्लिम सिख्लाखौ मुस्लिमफोरा न' फारसे थांनो होदों। रिपर्टनि बायदिब्ला हिन्दु सेंग्रा आरो मुस्लिम सिख्लाजों क्लासमेट जालायोमोन एबा गंसे कलेजावनो फरायगासिनो दंमोन आरो बे जाथायनि भिडिअ'आ ससियेल मिडियाआव गोबां भाइरेल जादों। मुस्लिमफोरजों गाग्लोबजानाय हिन्दु सेंग्रानि मुङा जाबाय सागर कुमार मिश्रा। दा बे जाथायनि सायाव बिहार पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि ग्रेड 4आव साख्रि मावग्रा सासे मावथिआ सासे SSB जवान इउनिफर्मआव थानाय जवानखौ गाज्रि आखु आरो हुमखि होनानै बुवां खालामनायनि जाहोनाव गावनि साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामजादों। सासपेन्ड खालामजानाय मावथिनि मुङा जाबाय बिमल कुमार दास आरो बेफोर गासैबो जाथाया CCTV केमेरायाव रेकर्ड जाजोबदों। लोगोसे बे जाथायखौ लानानै आथिखालाव ससियेल मिडियानि गेजेराव गोबां सावरायगासिनोबो दङ। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सेरफांगुरिनिफ्राय दतमा फारसे थांनाय लामायाव खारबाय थानाय गंसे कारनि सिङाव सासे 13 बोसोर बैसोनि बर' हिन्जावसा गथ'खौ जिनाहारि खालामग्रा साब्रै दुथांफोरखौ पुलिसा एरेस्ट खालामबाय। हिन्जावसाया बुंनाय बायदिब्ला गावजों इन्स्टाग्रामाव सिनायलायदोंमोन आरो फन नाम्बार लानानै रायज्लायनायनि गेजेरजों लोगो हमलायनायाव दुथाङा गावनि लोगोफोरखौ लोगो लाफानानै गारियाव दैखांनानै बे जाथायखौ इनाय खालामदोंमोन। हमजानायफोरनि मुङा जाबाय रुबेल रहमान, इमरान हुसैन, मामुनुर रहमान आरो मनवार हुसैन। गासैबो धुबरी डिस्ट्रिक्टनि थागिबि आरो बिसोर गासैबो मुस्लिम सेंग्राफोर। लोगोसे बे जाथायखौ लानानै बनसु आफादा गोख्रों रावजों सोंखारनानै दायनिगिरिफोरखौ फासि होनो थाखाय दाबि खालामनाय जादों। दिनै जों बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुनि जानानै मोनसे प्रेस बिबुंथि होनो नागिरदों। मानोना मैया 16 थारिख मोनायाव जोंनि सासे उन्दै लाइमोन बर' हिन्जावसाखौ कालप्रिटफ्रा लाबोनानै जिनाहारि खालामदों। बिनि सायाव जों दिनै बर' माहारि फरायसा आफादनि बनसुनि जानानै जोङो गोख्रों निन्दा खालामदों आरो जाय कालप्रिट बे कालप्रिटफोरखौ सरकारि पुलिस प्रसासना गोख्रों आयेननि राहा लानानै दिनै बिसोरखौ कालप्रिटफोरखौ फासि होनांगौ आरो जोंनि बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुनि जानानै जोङो बेखौनो लुगैयोदि खावलायो जोङो बे कालप्रिटफोरखौ फासि होजानायखौ जों लुगैयो आरो बे उन्दै बैसोखौ जिनाहारि खालामनाय जोंनि जाथायाव जाफ्लेबाय थानाया बुहुद गोबां जाफ्लेबाय थादों। दिनै बिदियावनो लाय मोन्दों। बिनि जुनैनो जों दिनै बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जोङो बे उन्दै बैसोखौ जिनाहारि खालामनायनि थाखाय जोङो सरकारि आरो पुलिस प्रसासनखौ गोख्रों एक्सन लानानै बे कालप्रिटफोरखौ जोङो फासि होनो थाखाय जोङो खावलायनाय जादों। बनसुनि आफादनि जानानै जोङो फासि होनो थाखाय जोङो दाबि खालामो आरो गोख्रों आयेननि साजा लानांगौ आरो बे जाथाया जाहैबाय ओरै सेरफांगुरिनिफ्राय फैनाय लामा हाग्रा आन्दोआव मोनानि 8-9 रिंगासोआव जादों। बिनि उनाव दतमा पुलिसा चेकिं खालामनायाव हमनो मोनदों। हमनो मोननायाव साब्रै कालप्रिटफोरा जोंनि सासे उन्दै 13 बोसोरनि लाइमोन बर' हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदों। बिनि थाखाय गोख्रों एक्सन लानांगौ पुलिस प्रसासन आरो सरकारा आरो बे कालप्रिटफोरखौ गोख्रों आयेननि बायदि एकदम फासि होनांगौ जों दाबि खालामो। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।